थांनाय हरनि बारहुंखा अखाजों धेमाजि जिल्लानि जनाय ओनसोलाव गोबां न' बां बिफां लाइफां खहा। धेमाजि जिल्ला जनाय ओनसोलाव थांनाय हरनि 12 रिंगासोआव फागुन दाननि गिबि बारहुंखा अखा आरो अन्थाइजों गोबां न' बां बिफां लाइफां बायनानै सिलिंखार जादों। मख'नो गोनांदि थांनाय हराव बारहुंखा अखाजों जनाय हालामनि सिङाव थानाय 1 नं लादांगुरि गामियाव गोबां न' बां बिफां लाइफां माइ बाख्रि बायनानै गोबां नखरफोरनि सुबुंफोरखौ दुखुआव खोख्लैदों। बेनि अनगायैबो जनाय हालामनि गुबुन गुबुन गामियाव थांनाय हराव गोब्राब बारहुंखा अखा हानायखौ मिथिनो मोननाय जादों। मा बायनाय होनदो? गलि ओमफ्राय बाख्रि ओमफ्राय न' खामसालि गय दंफां फांथाम। ओमफ्राय मा बायबावदों आरोबाव? ओमफ्राय आरो माबा आरो गलि खामसालि बाख्रि गय। न'आव सोर सोर दंमोन? न'आव आरो फिसाजो आरो आं दं, रावबो गैया हौवा मानसि। अबाव दंहैयोमोन? अबाव दंहैयो? पासिघाटआव दंहैयो, फैयाखै रावबो। खबरखौ मोनदों ना मोनाखै बिदि न' बायदों होननानै? खबरखौ मोनदों, दा फैगासिनो दं, हरावनो फन हरबाय। अबाव थाखो ओमफ्राय हरावलाय? पासिघाटआवनो दं बिसोरो। नोंसोरो बहा थाखो ओमफ्राय हराव? ओइ मालिनाव थाहैदोंबा हराव गिनानै। बिराद गिदिरमोन आरो अखा हानाया? गिदिरथ' अन्थाइआ।